पुलानो चिनी मीडिया फ्रेंड्स लोगनो खाकामिया फारो जों दिनै खातुं खाजानि बिसिंतै सालायनो थाङै दङ एबा साख्लायनो थाङै दङ दिनै चिनो प्रेस मिट खालायदोनि आनि लगियो दङ दिनै DTADC हापांनि स्पोर्ट्स एंड यूथ अफेयर्स बेदागनि प्रिंसिपल ऑफिसर जों जतन साइमानो चिनी DTADC सुपर लीग सालकलमा चेंगमानी यागुलो ताबुक पाइथागनि बादाले मुंना थाङै दङ फाइनल मैच पाइथागनि बादाले मुंगो चिनी आरो नारवाई अकरा रंगै हाइशक पाइने मिस्टर मांदर CEO of Northeast United FC ताई खरकसा तंगो मिस्टर जुआन पेड्रो हेड कोच Northeast United FC 22 तारीख मार्च चिनी दिबर जरा निसिमी और प्रोग्राम चेंज जाना ते पुलानो बेले बेले खेनो खुलुमुंग ते खाकामिया फरो चिनी बुबाग्रानी नायकल फांबाय ते चिनी ऑनरेबल CM नि ते दिलुंबाय जों DTADC हाबांनि बाहागतै चिनी सिक्ला चालाय रंनो थमुन हापर तुबोय बंगनो शाक हामतोनी वै बंगनो कैरियर्स नामनानी बागै जों अ प्लेटफॉर्म का नाममानी जों गोबां मा थाइनि चिनी प्लेयर्स दङ जों गाहाम थांमाने नुगै मानखा ए बसखौ फाइने जराव जों बरनो हाइकेनो बंनि थिनांस नामना बागै जों फुटबल जों चिनी युद्रनो जों बाहाय कैरियर्स सामनि मान अब चिनी हारमुं तंमानी अमाकेनो पाइथागनि बादाले मुंगो चिनरो चिनी बुबाग्रा चिनी ऑनरेबल CM ते जो तो चिनी DTADC हापांगने चिनी आदों बरमना आदों सं आदिनो जों जो तो पाल खलाये चिनी फुटबल फाइनल मैच न जों नायलायने ते हास्तिनी जो तो चिनी खाका हम लोग रगनो हाइनो हाइनो जों DTADC हापांगनि बखते खाका हमें लाम शोगो 22 तारीखो नरक जत्तो पालबाक सगाय चिनी ओ फाइनल मैच न नायनान बागै नरक जत्तो फाइले जादी जों ओ थोमोनो जों जत्तो पालबाक सगाय जों नायलायनाय तेसा हाइनो हाय तो ओमगे चिनी म्यूजिक हामजगे तंगनाय चिनी जत्तो खाका हमलु करंनि बागै तिप्रा आइडल सीजन 2 ताकलाइनी ओ बातेलाइमुं बेचेबो हरक बाबरक तक फाइनलो थांका हरकसा तंगो बुखुक अस्मिका देबबर्मा बुखुक जिक प्लोंग स्माइटिरियां तै ताकुक दिनेश जमातिया बुखुक नापुति जमातिया ताकुक अनंत जमातिया बरक फाइनल बातेलाइमुंगो बो बरक बेलाय खोना तो खेर साबै बंगनि टैलेंट न बरक फुनुंनाय अमहाकेनो जों हाइनो हाय 23 तारिखनि सारिक बुखागो जों चिनी खुमलुं जे मोटर स्टैंड आरो जों कतर खलायै जे फाइनल नि जे सामुं एबा पान्दानो जों आदिनो जत्तो पालबाक सगाय जों आदिनो नायलेने हाइनो हाय जत्तो हास्तिनी चिनी म्यूजिक रसाम हामजक तंनाय चिनी जत्तो खाका हम लोगरनो खाबे लाम शगो दि ब्राइडल नि फाइनल नि सालानो जत्तो पालबाक सगाय फाइलेदि चिनी गरंकु खाय रसाबनाय चिनी जे कन्टेस्टेंट बरंनो जों सपोर्ट खायो बरंनि
samung bisintui borongni talent of funugui biskango bora kujugo kaiman nangthum omahakena jeng joto palbak sake jeng 23 तारिख बाहायनो हाय जों तिप्रा आयदाल जों जत पालबा सके जों एटेन्ड खालायनाय नारवलो अब जों साखलाय जानाय अफिशियली दैचिनि अमन तंनाय जे चिनि टैलेंटेड ना दिनो जों सापोर्ट खेमन बिसिन दिन बंनि थिनांग अबर तेबो कुसु गाय थांग दं आवन बागै जों जत पालबा सकलै जों आदिनो चिनि फाइनल जे तिप्रा आयदाल जों नायलायनाय या जतन फ्री ताइचिनी फुटबल बो टिकेट नांगिया जतन फ्री तांगे चिन लुकुरन बागै जों स्नामानि जतन चिन लुकुरन बागै नंनाय आवन बागै जों नरनो जतन खाका हमबे लामसगो जत फाइलाइदि जों पालबाक सकलाय चिनि अ फाइनल मैच न जों नायलायनाय ताइ चिन अ फाइनल मैच नि जे दलनै दलाय बाय चिनि वेस्ट म दलनिफ्राय बातलायनाय जरां तो हायनाय मुदु खारिफिने सारिकनि दुइटा टामपुरन सिमी चिनि फुटबल मैच फाइनल मैच जों जागोन